UVPF नि गाहाय गाम्बारु मोसाहारिनि सायाव 70 कौटि रां जाख्रानि अजद थारैनो BKWSC आव बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मा जामारदों मानो सानफ्रोमबो गोदान आफाद दानायनि मुङाव सासेया सासेखौ सोंखारिलायबाय थानाया सोलिलायगासिनो थांनाय साननैसोनिफ्रायनो BKWSC आव गोदानै जोनोम मोननाय UVPF आरो UVPO आफादनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ नुनो मोननाय जागासिनो थारैनो BKWSC नि बर' रायजो राजानि खामानि मावालासे दैदेनगिरिफोरजों दैदेनगिरि गावजों गावल' दान्थे बिदान्थे खालामनो आफादखौ दानाय जादों नामा जेराव UVPF नि गाहाय गाम्बारु मोसाहारि बिथांनि सायाव गोबां रां जाख्रानि अजदनि गेजेरजों नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दंमोन थारैनो बेफोरबायदिनिफ्राय BKWSC नि दैदेनगिरि बिथांमोना बारग'नाय नंला नामा बे समाव फिन आरोबाव UVPF नि गाहाय गाम्बारु मोसाहारिनि सायाव UVPO नि दैदेनगिरिफ्रा गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों रावजों सोंखारिनाय खौरांगिरि मेल UVPF गोदान आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि बिथांखौ रायजो राजानि सिगाङाव 70 कौटि रां जाख्रानि अजद होनायखौ नुनो मोननाय जादों गोदान आफादाव बिबान मोननाय सानैसो दैदेनगिरिफ्रा जेबो मिन्थिया हसिया नंखाय बाथ्रा बुंनायनि गोख्रों फिनजाथाय बे समाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों खेंफोरथि होदों UVPO नि दैदेनगिरि बिथांमोना रादाब नायगिरि रायजो राजाखौ बरायग्रोना लानाय जाबाय मानो होनोब्ला थांनाय समफोराव गोदानै दाफुंजानाय आफाद UVPF बिथांमोना माखासे जोंनि माहारियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि सायाव गोबां बिथांमोना बिबुंथि लाखिबोदों बेनि सायाव जोंबो गेजेर जनाय दख'रानि जानानै बिथांमोननि बिबुंथिनि सायाव फंनैसो खेंफोरथि होनो सानदों मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि गोदान आफाद दानाया बारा गोबावानो जायाखै बे गोदान आफाद दानानै बिथांमोना रायजोनि गेजेराव जेबो खामानि मावनो लायै सायावनो बिथांमोना थाखानाय माखासे जोंनि माहारियारि आफादफोरनि सायाव गोबां खोथा बिथांमोना बुंबोबाय थादों बेनि थाखाय जों बिथांमोननि सायाव जों गोबां दुखु मोनदों मानो होनोब्ला बिथांमोना गावसिनि मा आदर्श लानानै मावनो लादों मा थांखिजों बिथांमोना आफादखौ दाफुंदों बेखौ रायजोनो फोरमायालासिनो थोंजों राजनितिक भाबै बिथांमोना माहारियारि आफादफोरखौ आक्रमण खालामबाय थानायखाय जों बिथांमोननि सायाव जों माखासे बुंनो सानदों आरो बिथांमोना गावसिनि दायखौ बुंफोरना होनायाव बिथांमोना गोबां दायखौ बुंफोरना होनायाव बिथांमोना गोबां गावसिनि माबाखौ मोनसे खैफोदाव फैसिगोन बायदि गिखांनानै बिथांमोना जानला माला दिनै जोंनि आफादफोरनि सायाव बिबुंथि लाखिबोदों मानो होनोब्ला दिनै जों माहारियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बिथांमोननो थोंजोङै प्रमान पत्र हिसाबै जोङो दिनै नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायबोनो सानदों मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि जा गोदानै दाजानाय आफाद जों बेखौ दासिमबो गनायनानै लानो हानाय जायाखै आरो बिथांमोना मोनफ्रोम माहारियारि आफादफोरनि हेफाजाब गैयाब्लानो सानै साथामजों लोगो नांनानै बिथांमोना आफादखौ दाबोबाय थादों आरो बिदियैनो बिथांमोना थोंजोङै थाखाबोनाय हारिनि मुङाव जिउ बाउसोमबोनाय माखासे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना सोंखारनो लादों बेनिखायनो जों खावलायो जे नोंथांमोननि जा आफादखौ दाबोनानै होनाय बिथां गाम्बारु मोसाहारि बिथाङा थांनाय समाव जोंनि BKWSC नि चेयारमेन मासियाव दंमोन दिनै बिथांमोननि बिबानगिरिफोरा दिनै गोबां एलिगेसन लाबोबाय थादों दिनै खामानि मावनायनि सायाव लाबोदों दिनै आफादा जेबो मावनो हायाखै बिनि सायाव गोबां बिथांमोना एलिगेसन लाबोदों दा बिनिखायनो जों फोरमान होनो सानदों गुबुनखौ दाय हमनायनि सिगां गाव बेसेबां सैथोआव थानांगोन सैथोआव मावबोनाय जानांगोन जिहेतु हारिखौ बिथांमोना दैदेननो थाखाय थियारि जादों नाथाय नुना मोनबाय जोङो बिथांमोना जे हारिखौ गोसो गोथारै जे दैदेनबोनो आवगायबोदों
बिनि सायाव जों नुना मोनबाय जे बिथांमोना गोबां एलिगेसन गाज्रि माखासे माने हाबा मावबोनायफोरखौ जों नुबोदों बिथांमोनखौ। जेरैहाय थांनाय चेयारमेननि समाव बिथाङा जे मोनसे काउन्सिलखौ बिथाङानो मोजां दैदेननांगौमोन, जिहेतु चेयारमेन बिबानाव दंमोन। माखासे एमफोरखौ बिथाङा मोजाङै लामाजों दैदेनलांनांगौनि जायगायाव बिथाङा गावहासो माखासे कारापसन खालामनानै गालांदों, जाय कारापसना दिनै रोखा रोखा पेपार मिडियाआव ओंखारबाय थादों। दिनै प्रमान दङ बिथांनि राइटिं पेडआव बिथाङानो वर्क अर्डार होनाय दङ। बिथाङा स्टल एन्टारप्राइजनि माखासे कम्पानिजों एग्रिमेन्ट खालामनाय, बेयाव वर्क अर्डार होनाय दङ। बेयाव दिनै माखासे सेलाफोरासो दिनै बिथांनि जानानै बाथ्रा बुंदों, नाथाय रोखायै जों दाबो गावखौनो खेंफोरथि होनाय नुनो मोनाखै। बेनिखायनो नोंथाङा जे दिनै जोंनि आफादखौ दुखु मोननानै जे गोदान आफाद दाबाय, दिनै नोंथाङा जे जोंनि आफादनि सायावनो गावनो सानसे समाव बे दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिमोन, गावनो फसंलांनाय आफादखौनो दिनै गावनो गाज्रि होननानै बुंनायाव दिनै साननो गोनां बाथ्रा फैदों। बेखौ गावनो फसंनानै दिनै गावनो मोनसे समनि मावबोनाय समनि माखासे खोथाफोरखौ जे बिथाङा ज्राब गारनानै गुबुन मोनसे जे सिन्था खालामदों, बियो जोंनि थाखाय एसे साननो गोनां। मानो होनोबा दिनै बेबायदि जुदि बिथाङा खालामबाय थायोब्ला हयथ' गावनि गेजेराव जों निस्सय गावस्रानाया जागोन। बेनिखायनो जों खावलायो, जिहेथु नोंथाङाबो सासे दागि गोनां हिसाबै नोंथाङा गुबुनखौ आसि थुनायनि सिगां गावनि खोथाखौ नोंथाङा सिन्था खालामग्रोनानै ला। दिनै बेयाव गोबां पेपार मिडियाआव जों नुना मोन्दों, दिनै नोंथांनि सिगनेसारजों जे रोखा रोखा बेयाव मोनसे कम्पानिजों जे नोंथाङा दिनै आयेनाव गैयै, काउन्सिलाव जेबो एक्जिकिउटिभआव पास जायै, केबिनेटआव डिसिसन गैयै मोनसे जे नोंथाङा भुवा मोनसे वर्क अर्डार होदों, जों बेखौ जों गिखांनाय फैदों। जाहाथे नोंथांबायदि मानसि आरो जुदि थाबाय थायोब्ला निस्सय जों सानगोन जोंनि बर' हारिया मालाबा जोबस्रांनायनि लामायावसो फैगोन। मानो होनोब्ला दिनै गोबां बोसोरनिफ्राय बर' हारिया नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै जों बिटिआरनि बाहेराव बर' कसारि अनसाय गावारि खुंथायखौ जों मोननो हाबाय। जिहेथु जों दासिमबो आबुङै दाफुंजायाखै, सानसे समाव दाफुंजाहैगोन। बे समावनो आबुङै दाफुंजायै समावनो जुदि नोंथां बायदि मानसिया जुदि जोंनि नैबे काउन्सिलनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय थायोब्ला निस्सय जोंहा गिखांनाय फैनो गोनां जादों। बेनिखायनो जों नोंथाङा जे क्लियारिफिकेसन होनो हाया, जों बेखौ जों रोखा मोनथिगौ। मानो होनोब्ला नोंथांनि रोखा रोखायाव प्रमाण पत्र दङ, जेरै 7,49 लाख कौटि थाखानि स्टल एन्टारप्राइजनो नोंथाङा जे वर्क अर्डार होदों, बे सलार सिस्टेम बेखौ जों रोखा मोनथिगौ। मानो होनोब्ला नोंथांनि रोखा रोखायाव प्रमाण पत्र दङ, जेरै 7,49 लाख कौटि थाखानि स्टल एन्टारप्राइजनो नोंथाङा जे वर्क अर्डार होदों, बे सलार सिस्टेम बिदि मोनसे कम्पानिनो होदोंमोन। नोंथांनि सोद्रोमाफोरा जे बुंदों बेवहाय बिथांनि जेबो आखाइ गैया, जेबो प्रमाण गैया होनदों। नाथाय जुदि नोंथाङा प्रमाण गैया आरो आखाइ गैयामोनब्ला जे जोंनि नैबे BKSCWCनि लांगोनायाव जे माखासे बे कम्पानिनि मेटेरियेलफोरखौ गारनानै दोनफैदोंमोन, हयथ' बयबो जोंनि रायजो राजाफ्राबो नुदों, गोबां बिबानगिरि दैदेनगिरिफ्राबो नुदों जे रंजाखांदोंमोन। दिनै नोंथाङा जे गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि रायजोनि गेजेराव जे ब्ला ब्लायै सलार राननानै होफैनो हागोन। नाथाय नुना मोनबाय दिनै जोंनि काउन्सिलनि जा 13 कौटि रां, जाय राङा जोंनो बे कम्पानिनो भाग रानोब्ला हयथ' सारेना बेयावबो गोलैहैया। बेखिनिखौनो नोंथाङा मोनथिसेयावबो जे कम्पानिजों मा आन्दोआव लाखुमानानै जे नोंथाङा एग्रिमेन्ट खालामनानै होनो नागिरदोंमोन बा काउन्सिलखौ नोंथाङा खैफोदाव लाबोनो नागिरदोंमोन। जुदि काउन्सिला खैफोदाव फैनायमोनब्ला नोंथाङा बर' हारिनि सासे गिदिर दायनिगिरि जाना थागौमोन। मानो होनोब्ला दिनै गावनि थैखौ गोलोमदै बाहायनानै बे काउन्सिलखौ जों दिनै नांथाब नाजानायनि गेजेरजों मोनबोनाय। बेनिखायनो जों खावलायगोन नोंथाङा
जे गोदान आफाद दानायनि मुङाव आरो जे जोंनि दासो खांफुहांनाय जिहेथु लाइमोनफोरखौ बेबायदि नोंथाङा फिदिं फिदा खालामनानै गोदान आफादाव जे सोना लानो नागिरनाय जों बेखौबो एसे फंनैसो बुंनो सानदों। दिनै मोनथिया हसिया आफादजों सानसेबो सोमोन्दो गैयै जाय मानसिफ्रा बिजनेसजों एफा एनै खारनो नाजादोंमोन, साफा सानै जोंनि लाइमोनफ्रा गारि सालायनानै सोलिनो नाजादोंमोन, साफा सानै पन्सायतनि फिसा फिसौ खामानि लानानै सोलिनो नाजादोंमोन। दा बेफोरखौ बायदि मानसिखौबो जे नोंथांमोना दिनै इउबिपिएफआव सोना लानो नाजादों, जों बेखौ दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों रोखा रोखा बुंनो सानो। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव आफादा मावनांगौ जों बांद्राय दं होननानै नुहुराखै। जिहेथु गोबां हारि माहारिनि आफादफोर लोगो नांनानै जोंनि बर'नि थामोनथानि थाखाय सरकारजों दिनै जे जों मोनसे काउन्सिल मोननो हाबाय, जिहेथु जोंहा बेयावनो गोजोननाय दं होननानै सानो। मानो होनोब्ला आरो जे नोंथांमोना गोदान आफाद दानायनि गेजेरजों आरो रायजो राजानि गेजेराव जे बिनिख्रुइ आरो साबसिन माबा मोनसे लाबोना होफैगोन जों बेखौ नुहुराखै। बेनिखायनो जों नैबे गोदान आफादनि सायाव जों बेफोरबायदि सानस'हायै मोनथिस' हायै मानसिफोरखौ जेन आफादाव सोनायनिफ्राय जानगाराव दोननांगौ होननानै खावलायबाय। लोगोसेनो दाखालिसो जों मोनसे मिडियायाव नुनो मोन्दों, जिल्ला आफादनि गेजेरजों बिथां मन्दिल नार्जारिया जिहेथु बिथाङा गोबां खोथा बुंदों। बिथांनि बुंनाया जे जोंनि माखासे रायजो राजानि गेजेराव मोनसे साननाय लाबोदों। मानो होनोब्ला बिथाङा सानसेबो आफादजों थाफाया हुआ, मालाबाबो काउन्सिलनि खोथा मोनथिया हसिया, मालाबाबो गाम्बारुजों थाफादेरनो मोनफेरै मानसिया दिनै गाम्बारुनि जानानै खोथा बुंदों। दिनै नोंथांमोना नैबे लिरनायखौ नाय, रोखा रोखा दङ। गाम्बारुनि आखाइजोंनो सहि होनाय। दिनै बेफोरखौ दिनै मोनथिसेयावबो रायजोखौ नोंथाङा मिसा खोथा बुंनानै फोथायहोनो नाजानो नाङा। दिनै नोंथांमोना मा मावनो लादों जोंहा बेयाव जों बुंनांगौ गैया। नाथाय गुबुन मोनसे थाखानाय आफादखौ जे नोंथांमोना थांखिनानै जुदि बाथ्रा बुङोब्ला हारिनि मावनायाव निस्सय दावगानायाव निस्सय फेलें जागोन बायदि जों नुहुरो। मानो होनोब्ला नोंथांमोननि आदर्श बायदि नोंथांमोना माव, जोंनि आदर्श बायदि जों मावबाय थागोन, जों बेखौ लुबैयो। लोगोसेनो दिनै जों मन्दिल बिथांखौ जों गेजेर जनाय दख'रानिफ्राय जिहेथु बिथाङा बेयाव जिल्ला आफादाव आफादगिरि दंहैयो होननानै जों बे सानसे साननि गेजेराव जों मिथिना मोन्दों। नाथाय मोनथिनानै लाखा, मन्दिल हिसाबै जोंनि नैबे मिडिल जनाव जेबो मावबोनाय बिथांनि नेरसोन गैया, अरिहना गैया। दिनै बिथाङा पेपार मिडियायाव ब्ला ब्ला नुजानानै गोबां खोथा बुंदों। बिथांनि सायाव गोबां माखासे बिथाङाबो जे जोंनि ओनसोलाव गोबां कारापसन मावदों, जोंहा बिनि सायावबो जों नोजोर लाखिबाय दङ। दिनै मोनसे आफादनि जे बिथाङा सासे बिबानगिरि जानो थांदों, सासे बिबानगिरिया जे माबायदि मोनसे आखुनि जानांगोन बेखौ निस्सय आफादाव दैदेनबोनाय मानसिफ्रा मोनथिगौ। जिहेतु नोंथांमोनाबो बुजिना मोनगोन सानसे साननि गेजेराव जे मन्दिलनि लोगोआव खारफायोब्ला जे रायजो राजाजों नोंथांमोना गाज्रि जे होसोजागोन बेखौ जों फोथायो। मानो होनोब्ला बिथांनि माखासे जोंनाव थांनाय समफोराव रां हावलाद लानायनि गोबां माखासे लाइजाम दंफैयोमोन। बिथांजों सावरायनायबो जादों, नाथाय बिथाङा खेबले खेबले थगायबोबाय थादों। जुदि बेफोरबायदि दागो गोनां मानसिफ्रा जुदि आफादनि खामानि मावनो ओंखारबोयोब्ला बे आफादा मालाबाबो जाफुंनाय नङा। जों बेखौ फिर मोनसे खहा जानायसो जों नुनो मोनगोन आरोखि। सिक्किम दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा सिया ब्रह्मनि नाजानायाव सिक्किम दावबायारिफ्रा मोनसिगोन साबसिननिफ्राय हामसिन हस्पिटेलिटि।
लोगोसे हादोर आरो गुबुन हादोर दावबायनायनि टुर पेकेज। सिया ब्रह्मआ सिक्किमाव दावबायारिफोरनि थाखाय गोदानै बेखेवदों 3 स्टार आरो 4 स्टार थाखोनि हटेल लोगोआव दंफायो जानो लोंनो सुबिदा गोनां उदां रेजर्ट। बे हटेलावनो मोनबावनो हागोन गोजोनै सम बारहोनो सुइमिं पुल, देहा राफोद खालामनायनि थाखाय जिम गेलेनाय आरो देहा मोदोम नाजानायनि सुबिदा। सिक्किमनि बाथ्राल' नङा, साइमन कपारेटिव्सआ हादर आरो गुबुन हादराव दावबायनायनि मोनसे टुर पेकेजनि सुबिदाबो होयो। हादरनि गुबुन गुबुन बेरायथावना जायगा जेरै काश्मीर, कातार, विश्वदेवी, जगन्नाथ, पुरी, आन्दामान, गोवा, बम्बे, दाराका, बेंगालुरु, मैसूर, सिमला, मनाली बायदि बायदि लोगोसे गुबुन हादरनि जेरै दुबाई, थाइलेन्ड, सिंगापुर, मालयेशिया, हंकं, माक्कौ, इन्ड'नेशिया, फ्रान्स, सुइजारलेन्ड आरो इउर'प बायदि बायदि समायना नों बेरायनो लुबैनाय जायगाफोराव बेरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन। अब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांनि भेकेशन प्लेनिंनि थाखाय दायो बुकिं खालाम www.simoncooperates.in आव नङाब्ला थोंजोङै जगाजग खालाम 6296623149 आरो 7011225908 जानबुं अनजिमायाव।